जाय जोङो दायो गारियाव गाखोनानै ओंखारबोबाय आरोना न'निफ्राय हाखु दाखु ओंखारबोनाय जाबाय नालाय ओमफ्राय आं न'निफ्राय ओंखारबोनायखौ खिन्थाबाय थायासै आरोना लोगोफोर दायो नै गारियाव जोङो तेजपुर मोनसिगोनानो आरो तुमुकी बारबोबाय आरोना तुमुकी बारनानै नै तेजपुर मोना जाबाय आरोना ओमफ्राय नैथिंजाय जि दैबाना जासोदों आरोना नै नैथिंजाय नाहरलाय लोगोफोर बिराद दैबाना जादों आरोना अखायाबो हाबाय थादोंना बेनि थाखायनो बिराद दैबाना जाबाय थादों। Welcome back to my DP's vlog. आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आंबो दासान्दि मोजाङैनो दङ लोगोफोर ओमफ्राय दासान्दि जों भिडिअ होनो हाथाराखै मानो होनबा जोंनि नेटानो जि स्ल' जाबाय थादों दुकानावबो न'आवबो ओमफ्राय आरो बेलेगाव थांनाय जायाखै नालाय बिराद नेटा स्ल' आरोना सोरनाफोर भिडिअखौनो आपल'ड होनानै दानफिननो गोनां जाबाय थायो माने जायानो ओरैबायदि स्ल' अखाबो बोथोर जि दैबानाबो जाबाय थादों नोंथांमोनजों शेयार खालामनोनो हायाखै जेबो भिडिअ बानायनायानो दं आरोना जियानो जा दिनै जोङो मोनसे जायगायाव थांनो नागिरलायबाय आरोना दाखालि बावै सोरबाफोरा नुदोंमोन जानो हागौ मा होनो आङो आबो लाना थांदोंमोन ना बिसोरनि बिहावा जों थानाय समाव दङमोन ओमफ्रायो जों फैखांनाय 1.5 मास थानायनि उनावनो हार्ट एटेक जानानै थैबाय आरोना सोरनाफोर ओमफ्राय दायोहाय जोङो बिनि सारदुआव थांनो ओंखारदों आरोना नोंसानि गुमै आरो आङो नोंसोरनि आंजों ओमफ्राय आरो मादैमोन फैगासिनो आरोना ओमफ्राय मैयानो बिथिंजोमोना थांबाय आरोना बिथिंजों हारसिंबो थांदों आङो गारियाव गाखोनानै थिनहरबाय आरोना बेखौ थिनानै ओमफ्रायो दिनै जों थांगासिनो आरोना दाखालि जों बायबाय माखासे बायनानै लाबोबाय बिथिंजों मैया एसे लांबाय आरोना जों दिनै लांगासिनो ओमफ्राय जियानो जा नोंथांमोना आं भिडिअखौ जुदि गोदानै नायदोंबा चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा लाइक खालामनानै शेयार खालामनानै होदो बे सनाफोर ओमफ्रायो जोङो दायो मिसन सारियालिआव नेगासिनो आरोना गोजौजों अभार ब्रिज बानायगासिनो ना बिराद माने दावराव जायो जियानो जा ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय ड्राइभारा फैबावबायसो जेबो जायासै नोङो ना गुमैया मा जाग्रा लायदोंथाय फुंनिफ्रायनो जेबो जाबाखै नालाय फुङावहायबो साल' लोंबोदों आरोना दिनै बिस्थिबार ना फुजा होनायाव गोबाव लायो न'बो लिरनांगौ जायो नालाय बिथिंजो गैया बिथिंजो थाबालाय एसे माने रेहाय जायो आरोना बिथिंजो मैया थांजोब्बाय नालाय ओमफ्रायो दायो फुङाव जेबो जाबनाय जायासै आरोना नोंस्रा गुमैया साहा लोंबाय आरो ओमफ्राय आंथ' जेबो जाबोआसै दैल' लोंनानै फैदों ओमफ्राय दा माबा मोनसे जानो लुबैदों माबा गोबानो ओंखारबाय नालाय फुंनिफ्रायनो गारि गाखोनायनिफ्रायनो दायो जोङो बिमादैमोनखौ नेबाय थादों आरोना जोंनि बिथिंजोनि बिनानावमोन बिसोर मिसन सारियालिनिफ्राय फैगासिनो आरोना ओमफ्राय दायो थांबाय थानोसै दायो मिसन सारियालिआव नेगासिनो जोङो दायो बारा गोबाव खालामला सोरनाफोर दायो थांफाबाय थादों आंजों लोगोसे नेगासिनो क्या निले पानी बिंगु बादाम पेकेट बुस्तु सब गरम बुस्तु एकु नायसाखै ना হ'ব আমলখিটা আনিছে ভালেই হৈছে নাইथिংজাय नोंसिना गुमैया मा लाबोखो नै बादाम तेरेमेरे आरो मा लाबो 2 बथल 1 लिटार কি খাবা फुङावहाय जेबो जालाङि जों माजों उदैखौनो बोरैबा मोनजोब्बायमोन आं हालाय गोबानोल' ओंखारबाय थादोंमोन आरोना गारियाव गाखोबा माने सान्थि मोनथाराखैमोन रावजोंबो रायलायनोबो गोसो जायाखैमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंसिना गुमैया आंनो गुसु दै लाबोना होफैनानै लोंनानैसो एसे सान्थि मोनबाय आरोना बिराद माने केयार खालामो आरोना जियानो जा बिनानाव फंबाय आरो माने मा होनो भागिना दं आरोना सानै होजोंहायबो बिसोरनो सफैनो लाबाय आङो गथ' फिसाफोरना दायो मादैमोनाबो सफैसिगोन दानिसो फन खालामदों नालाय ओमफ्राय थांबा थांनोसै खब'बाय थादों दायो आमलखिखौनो जाना लाग्रोनोसै गोबाल' बोरैबा मोनबाय थादों फुङाव जेबो जाबोयैखाय ओमफ्राय बेखौनो जाना लाग्रोनोसै आङो बाखि बेलेगखौ उनाव जाबाय थानोसै दे सोनाफै माथो खालामनो ना दाबो सफैयाखै बिसोरबो नेगासिनो जोङो मिसन सारियालिआव बेयाव अभार ब्रिज बानायदों नालाय बिराद माबा थेक थाक जागायानो बिदि जानानै दङ अखा हाबाय थानाय जुदि हाब्रु जासोदों
जाय दायो मादैमोनाबो मोनफैबाय नालाय ओमफ्राय जोंना गारिखौबो एगारबाय आरोना नै दायो जोङो कलियाभमरा ब्रिज मोनबाय आरोना दासो दायो टाइमाबो बहुत गोबाव जाबाय आरोना 8:30 सोरबिसो मोनफैबाय जोङो 7 बाजियावनो न'निफ्राय ओंखारलांनो गोनांमोन माथो खालामनो ना नेनानै लाङाबाबो जाया आरोना नैथिंजाय जि दैया बारा जादों आरोना सब दैमा दैसा जमा जानानै बुरलुंबुथुराव जमा जाहैनाय नैथिंजाय नै बिनानाव सानैया इथिंजाय लास्टआव बिसोरखौ लास्ट दाबायाव माने सिटआव दोनदों आरोना ओमफ्राय जोङो गेजेराव मादै नोंसानो गुमै आं ओमफ्राय इथिंजाय सिगांथिंजाय ड्राइभारजों आरो दादिजों एसे देरियै ओंखारबोनो मोन्दोंमोन नाथाय दादिमोनाथ' 5 बाजियावनो ओंखारबोदों नालाय न'निफ्राय बिसोर जेबो मोनजाबोस्लाबासै बेनिखायनो दायो जोंना दादिया माने फुङावनो ओंखाम जायो आरोना दखान दं नालाय फुङाव ओंखाम जाबाथाय सानसे जायाबाबो जायो आरोना बेहा दायो ओंखाम उखैनानै मानसियानो बोरैबा जालायलायबाय आरोना ओमफ्राय दायो जोङो ओंखाम जानो होननानै मोनसे रेस्टुरेन्टाव हाबबाय आरोना ओमफ्राय नै आंना बिनानाव फंबाया जि दुस्थ'ना फंबाया बिनानावालाय एसे बुजिबाय दानिया ओमफ्राय फंबाया आरो बुजिथारा होनाय जायाखै आरोना बिदि मिथिंजाय जोङो दायो ओंखाम जानो रेडि जाबाय आरोना आं ओंखाम जाला आङो जिखुनु जाया हटेल रेस्टुरेन्टानो जा माने ओंखामफोर जानो मोजां मोना आरोना जिखुनु जाया रुटिफोर जायो मालाबा फास्ट फुडफोरबायदि जायो आरोना लोगोफोर एसे ओंखाम जाबा आंहा लस जायो बेयावहाय मिरामिस ओंखामानो 150 थाखा नांगौनो आरोना मिरामिस ओंखामल' आरो दैया गाव एक्सट्राबावसो ओरैनोलै जोङो दायो नै जमा जिरायनानै दंजोबो आरोना जि गरम लाइनबो गैबावासो ओमफ्राय नैथिंजाय ओरैनो साफा आरोना जायगाफोरखौलाय मोजांखौनो मोन्दों नालाय सासेया जि लेंगुर माने जि दुस्थ' खालामबाय थायो मिथिंजाय जोंनिया दायो ओंखामा सफैबाय आरोना नैथिंजाय आइटेमफोरालाय बिराद बुरजा होदों खिन्थु आङो बारा टेस्ट मोनासै आरोना माथो खालामनो ना जोंना माने नोंसा गुमै आंखौ रायबाय थायो हटेलाव जानो मोना नोङो होननानै मानो होनबा लस जायो आरोना मालाबाबो गोथाव मोनजादोंखौनो होनफेरानो आरो आङो ओंखायनो नैबिथिंजाय आंनि थाखाय रुटि लाबाय आरो ओमफ्राय नैबिथिंजाय नोंसा गुमैमोना ओंखाम जासिगोन आरोना सनाफोर दायो आंहाथ' ओंखाम जानो हाया नालाय लस जायो ओंखायनो रुटिखौनो लाबाय आरोना रुटि जानानै थांनोसै नैबिथिंजाय नै जोङो दायो मोनफैखांबाय आरोना बिसिना सारा खामानिफोरालाय जोबखांबायानो ओमफ्राय जोङो एसे लेट जाबाय 12थासोआवसो जोङो मोनफैबाय आरोना ओमफ्राय नैबिसा RCC न' लुबाय थादों आरोना आब'लाहा सारद' जाबाय थानायावनो जि अखा फैना होबाय अखा फैनानै मा जाखो नैबे न'आ एसे गाहाय ओमफ्राय RCCया बिराद गोजौ आरो RCCनिफ्राय दैया ओरैजाय हाबबोजोब्बाय नांजाबजोबनाय नालाय बिसिना न'फोरानो ओमफ्राय दैखौ बोखांजोब्बाय बैसोर रुम गिदिराव बिसोरो माखासे दङ नैबे आब'मोननि रुम आरोना नालाय दैयानो बेसेबांबा बुरजा ओंखारबाय दैबाना जानाय समावहाय देखायनो रोङासै हाखु दाखुजोंनो मबाइलखौनो अन खालामनो रोङासै उनावसो नै जोबहां जानानैसो नोंसा गुमैया थाबनो गोसोखांबाय भिडिअ बानायनि र' आलासि जानो फैनानै मा खामानि मावदोंलायनो माथो जानोना बिगुमैनि न'आव खामानि मावनायालाय आरो दैयानो सौ फैजोबखादों दै हा बाला अन्थाइ बिदि होना दोनजोबनाय दंमोन नालाय ओरैजाय हाबबोजोब्बाय आरोना जोंहालाय माबेनिफ्राय दै फैदों सानदों आरोना दैबाना जाजोब्बाय हाब बेसानि न'आवनो दै हाबजोब्बाय सानलायलायदों आंथ' ओमफ्राय नै दायो रानबाय आरोना बोरै होथेला होथेलि खालामजोबनानै दायो रानबाय नैबे रुमावनो नै बेसेबां ओंखारबाय आरोना दैया नै एफा बुरजा এদিকে নিতিন এদিকে উল্টা দিকে थिंजाय आरो दै जाजोबनानै नैबे ट्रेडमिल रानिं मेसिनखौहाय आब'मोननि रुमाव दङमोन आरोना बिनिफ्राय बिसोरो सारद' बिफा थैनाय लोगो लोगोनो बेखौ नैबे गेजेर रुमाव लाबोना दोनफैदोंमोन आरोना नै गासिबो दै जाजोबनायाव उपाय गैया बालु जाजोब्बाय नालाय सब बाला ओमफ्राय नैबेखौहाय बिसिनायाव थिखोबाय आरोना नै मेसिनखौ उपाय गैया नैथिंजाय सासे किउट गथ' फैदों आरोना बाबु राजा सना ओमफ्रायो बेखौ जि अन्थावथाव होननानै भिडिअ बानायबाय आरोना नै जि अन्थावथाव नायबाय थादों जि बहुत किउट आरोना बिराद गोबाव बेजोंनो गेलेबाय आरोना दसे गासैबो जमा जिरायनानै खामानिफोराबो जोब्बायमोन नालाय जोंबो ओंखाम जाखांबायमोन आरोना नै बिथिंजाय नायदो लोगोफोर मोनसे बुस्थु बे राजाया जों थांफानाय नायलाय गथ'खौ माबायदि देखायबाय थादों मेगन बेलथायनानै सालाय देखायखुमाबाय थादों ओमफ्राय गथ'आ बेखौ नायबानो गियो आरोना
जोंहालाय मा जादों सानो ओमफ्राय गथ'आ बिथिंजाय बिदि देखाय खुमाबाय थायो बेयाव उनथि थानानै ओमफ्राय आङो नुनानै भिडिअ बानाय खुमाबाय आरोना बिनि दुस्थ'खौहाय रावबो मानसिफोरनि सिगाङाव देखाया खिन्थु सिं सिं बिराद दुस्थ' आरोना नालाय गथ'आ गिनानैनो बोरैबा मोनसे जालायलायबाय आरोना बे बामनो नागिरबाय थायो बेखौ नुबानो गाबो आरोना কি করব जोङो दायो फैलायबाय मन्दिरावहाय मृत्युंजय मन्दिरावहाय सिगांबोथ' नोंथांमोनजों शेयार खालामखादोंमोन आङो जिखुनु जाया नगाव फैबानो बे मन्दिराव फैनाय जायो आरोना नै दिनै एसे सोरां बारां मोनफैबाय आरोना बेलेग दिनावथ' एसे गोबावजोंसो मोनाबिलियावसो फैनाय जायोमोन नालाय ओमफ्राय नै सानफ्रामबो मोनायावसो मोनफैयो आरोना जिखुनु जाया आङो दायो 4 टाइम्स जाबाय आरोना नै बिथिंजाय दै जाजोब्बाय आरोना दायो दै थानाय समावलाय नाफोर एगारो ओमफ्राय खासेवबो एगारो मालाबा बिबार सिबारबो गायो आरोना एबार बिबार गैया सिगां आं जेब्ला फार्स्ट फैजेनदोंमोन जेब्ला बिबार दङमोन आरोना ओमफ्राय दायो नै बिथिंजाय खासेव एगारदों आरोना नै बे खासेवखौ नोंथांमोननो देखायनो आङो जि मोजां एसे देरहांबाय आरोना नै खासेवा आदार होबाय थायो आरोना सोरबा माबा मुरिफोर होयो बिथिंजाय दायो जोङो मन्दिराव हाबजेनबाय आरोना लोगोफोर बिसोर सिगां आरोना आंनो सबसे उन आरो ओमफ्राय नै जोङो गाखोखांनानै सबबो माने भिडिअ बानायगासिनो आरोना बिनानाव आं बिसोर मादैमोना सिगां थांथारबाय मन्दिराव बिसोर माने बिसोरो नुफेराखैमोन नालाय ओंखायनो बिसोरखौ लांबाय आरोना थांनाय गारि रिजार्भ खालामना थांखानाय नालाय सिगांबो मादै गिदिरमोनखौ बिदिनो लांबाय आरोना जोङो नैथिंजाय जोङो गासैबो मन्दिर सिंनिफ्राय ओंखारनानै मन्दिर सिङावहाय एलाव गैया आरोना भिडिअ बानायनो ओमफ्राय जोङो बाहेरावनो जि सिनारिखौ एसेबां मोजां नुदों नालाय निलानो लोगोफोर गोसोखौबो बेबायदिनो मोजां मोनो आरोना दायो जोङो बेनिफ्राय ओंखारनोसै आरोना जो चौड़ा गया है ना वो आते जाके मेरो हो गया मतलब वो गांव के अंदर जाता है इस वजह से मतलब देख लो टाइम्स फैनायनिफ्राय एबारनि फैनायाव सिनारिफोरखौ बांसिन मोजां नुदों आरोना सोनाबफोर मा होनो निला गासैखौबो अख्रांजों निला माने सोरांजिलायनो मोनाबिलि समाव फैदों नालाय नङाबाथ' बेलेग दिनावहाय सब खोमसियावसो फैनानै मोनफैयो आरोना जेबोखौनो नुवा आरोना नै दिनैथ' एसे क्लियार नुबावदोंसो आरोना सोनाबफोर नैथिंजाय जोङो मा लानो माबा मोनसेथ' सिन लांनांगोन नालाय ओमफ्राय नै नायगासिनो बिथिंजायहाय ओमफ्राय दखानाव होनोनो नैबे थिंख्लि फिसाखौनो लांनोसै होननानै नायदों आरोना जोङो दायोहाय नैथिंजाय दखान फिसा आरोना एसेबां गिदिर टाउन नङा आरोना बेयोहाय नोंथांमोनहाबो फैयाखैबा फैबानो जाबाय मोजां मोनो ओरैनो माने आं मोजां मोनो आरोना होमबाबो माथो खालामनो नैथिंजाय नैबे थिंख्लि फिसाखौनो लाबाय आरोना जोङो मोनथाम लाबाय आङो मोननै दखानाव मोनसे आरो रुमाव मोनसे होनो थाखाय ओमफ्राय मादैलाहाबो मोनसे लांबाय आरोना बेनिफ्रायनो ओमफ्राय राजामोना जे मा होनोमोनथाय बेखौ शिब बाबाया जे दामोमोन मा होनोमोनथाय दुमब्रु ना माबा मोनसे होनोमोन ना बिदि ओमफ्राय बिनानावा मोनसे आखायाव गानग्रा लाबाय आरोना बिसोरो मोनसे लाबाय आरो ओमफ्राय ओरैनो आं एक्सट्रा बेलेग लायासै आरोना नै दायो जोङो फैफिनबाय आरोना सोनाबफोर दायो ब्रिज बारफिनलायबायानो आरो मोनसिगोन आरोना न' आरो 1.5 घन्टा दंबावो आरोना न' मोननो थाखाय